khatong thogo tamni hingkakai tini sini Maharaja Kirit Bikram Dev Burma asaima ni salno rugui tini TTADC hapangbai tini sara Tripura rajyo o khobui sini Khumulung Subzonal ni andaro এবং ওয়েস্ট জোননি বিসিঙ্গ খালাইনাই বিভিন্ন বিসি 15টা বিসিও তিনি जों रि कुटुं माने कम्बल তিনি बागजाखा तोरक खाय कम्बल सफायबायखाय सारा त्रिपुरायावनो जोंनि दे भिलेज कमिटि दङ आरो जत जागानो रि कुटुं अकसां मजरा बागजागनाय तामनि हिंगाखाय जोंनि ट्रान्सपोर्टनि किसु प्रब्लेम नङाबाय जत सफायबायख बेखाय अकथार सालो তিনি जों कमलनो बांनायनि बागै जों स्पेशल भाबे फ्लाइट बाय तुबुय তিনি जों जेंगे रिखा তিনি শুধু खुमुलुं जुनाल अफिसाव सिमिया सारा त्रिपुरानि जोंनि जुनाल अफिसावनो তিনি जोंनि दफानि गोरै बिगेरा रनो गोसांमानि जराव जों তিনি कमल गखा कमल जों बिबन गया जों पान्जाबनि लुधियानानि जोंनि इंडस्ट्री डिपार्टमेंट स्पेशल भाबे खायना हारै जों काहाम कमलनो তিনি बागमामन बागै जों ब्लाइके खातं थका जोंनि दफानि उपरनो बाग्रिमान बागै जों तिनरो दफारे गैया তিনি जोंनि कमल बागनि थुरुक दफानिबो दङ वान्दिनिबो दङ दिपारासा दङ बिबन गनि कमिउनिटिनि बरनो जों তিনি याफारि मानखा आबन बागै न ब्लाइकेनो जों তিনি तंथगो हंगागाय अमते हायकैनो बुसकांगो जोंनि 15 तारिख डिसेम्बर अ एक खुमुलुं स्टेडियाम से फुटबल लुंनाय अ फुटबल बाइचुं बुटिया फाइनालनि कक दङ आदिनो बो जोंनि अरनि प्लेयार बयबो स्राबसा थुंनानि कक दङ आबनि बागै दिनैनि अ कथानि सालो आं अ खुमुलुं आमसाइनि न खबै विशेष कइरा जोंनि अ मान्दाय अ खुमुलुं साबजुनालनि आन्दारनि बर' रंनो गोबां फायै आ दिनो नायफैनायनि बागै फोसारो ताय जोंनि बुसकांगो त्रिं बिसि कटाल अ बिसि कटालनि बो जतन खाकाहाम याफारो जों जोंनि जुनाल साबजुनालनि उंगै ताय क्रिसमासनि सालो जतन प्रभु जिसुनि हामारि माने जतन काहाम करनखे तंमानथुन तंबायथुन एवं क्रिसमास ताय बिसि कटालनि बिसिंथै जोंनि दफानि हामारि फायथुन अमनो दियायनो दिनै जों कमल बागमानि अपाननो ब्लाइके मोसांनि मानमानि बागै जों बनबो हामबाय मारिवो विशेष कइरा जोंनि बुबाग्रानो ब्लाइकेनो हामबाय मारिवो बिनि दागि मुंबाय बिनि गाइडलाइन बिनो जों मोसक कटरमा वानसुगै তিনি कमल बागै जोंनि दफानि बर' रंनो अकसामा जरावो किसिसा बरनो कुटुं खालायो मानानै जों खाख्लायो ताय तामो सानाय তিনি बिसि बुरुमनो बुबाग्रानो अ आसाइमा सालनो जों पाला जोंनाय बर' हामबाय তিনি सारा त्रिपुरा जतचिनि जुनाल अफिस दङ अ जुनालनो তিনি बागजानाय एके प्रतिते बिसिवनो जों 13टा कमल बांनाय खरै रंनो एका अमो सिमिनो पाइथा गया बनि परेबो जोंनि कटाल बाजेट फायका हिंगाखाय बाजेट दुंखा हिंगाखाय जों आफुरबो जों तेबो कमल बांनाय एका आगि जे खथों बांमाने अमति हायबो जों खथों रबो तेबो बांनायनि बागै जों वानसुं दङ एवं जारा रिगनाय गया बरनो सारे दिना बचिनि वानसुंमानि दङ।